फेसबुकनिफ्राय खनसे पेमेन्ट मोननो थाखाय मास मोनब्रै नांदों। बे जाबाय लादाखनि एन्जर वाव नै खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननो खिन्थानो फैदों अल इन्डिया साइकेल राइडार राजिब बर'खौ नोंथांमोना सिनायै रावबो गैले, मिथियै रावबो गैले। बे राजिब बर'आ गुबुन गुबुन स्टेटआव बेरायदिंनोहाय थांनाय जुन 20 तारिखनिफ्राय बिथाङा सुरु खालामदोंमोन, माने जागायजेनदोंमोन। थेवबो बिथाङा दिनैसिमबो थाद'नाय गैयै, मेंनाय गैयै बेरायगासिनो दङ। दासिमाव बिथाङा 11टा स्टेटखौ इन्डियानि सिङाव गिदिंखांबाय आरो दा बिथाङा साउथ इन्डिया जानानै फैगासिनो दङ, कर्नाटकायाव फैफिनगासिनो दङ। बिनिफ्राय आरो दस्रा स्टेटआव बिथाङा रौना होलांफिनगोन होननानैहाय आंनि सिगाङाव फोरमायदों। बियो बे नभेम्बर जोबसि नैबे बेंगलराव सफैनो हागौ। जायफ्रा लोगो हमनो बिथांमोना लोगो हमनो हागोन। ओमफ्राय आङो बेजों लोगोसे आरो बिथांनो मोनसे इउटुब चेनेल आरो फेसबुक पेज दङ। नोंथांमोना नुवाखैब्ला थांनानै नायहैनो हागोन। आरो बिथाङा बे फेसबुक इउटुबजोंहाय अल इन्डिया बेरायनानैहाय बेसेबां खामायो फेसबुक आरो इउटुबनिफ्राय, बेखौबो आङो नोंथांमोननो खिन्थानो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो खोनासंलांब्लानो नोंथांमोना मिन्थिजोबगोन बिथाङा फेसबुक आरो इउटुबनिफ्राय बेसेबां खामायो मासावहाय। गिबियावनो आङो बिथांनि अनलाइन खामायनायखौ फेसबुकनिफ्राय लानोसै। फेसबुकनिखौ नोंथांमोननो खिन्थाग्रोनायसै। नोंथांमोना स्क्रिनशटखौ नायदो। बिथांनोहाय फेसबुकनिफ्राय खनसे पेमेन्ट मोननो थाखाय मास मोनब्रै नांदों। मास मोनब्रैजों बिथाङा $203 आर्निं खालामदों फेसबुकनिफ्राय। आरो दा बे फैसाया बिथांनि एकाउन्टाव 16,000नि एसे गोजौआवहाय फैबाय। बिथाङा फेसबुकआवसो सिगां ओंखारग्रोदों नालाय, इउटुबाव उनावसो फैदों। दा फेसबुक सालायजेननायनिफ्राय बेखिनि फैसाखौ बिथाङा मोनजेननो हाबाय आरो फेसबुकनिफ्राय। दानिया फैदो इउटुब। बिथांनि इउटुबा दासो जाखांफुगासिनो दङ आरो डलाराबो बिथांनिया जाबायानो, एसे गोगोमानो। नोंथांमोना स्क्रिनशटखौ नायनो हागोन। दायो बेवहाय $127 जानानै दङ। नाथाय बिथाङा इउटुबनि फैसाखौ मोनथ'वाखै, मोनगोनसो, मोनहांहांसो जादों, मोनथ'वाखै। माने फैगौफ्राव मोननो हागौ, फैगौ मासफ्रावहाय। नोंथांमोना हिसाब खालामदो $127आवहाय बेसे जायो, हिसाब खालामबानो जाबाय। फेसबुकनिखौ अलरेडि मोनखांबाय बिथाङा, नाथाय इउटुबनिखौ मोनथ'वाखै। दा इउटुबनि जानानै दङ जाहैबाय $127। दा इउटुबनिखौ बिथाङा मानो मोनाखै होनोब्ला बिथाङा गुगोल एक्सेन्स पिनखौ मोनाखै। बै 6टा एक्सेन्स पिनखौ मोनाब्ला इउटुबनि फैसाया नोंनि एकाउन्टावहाय हाबफैया। मानोना बै 6टा पिनखौ भेरिफाइ खालामबासो अट'मेटिक गावनो, नों जेबो खालामनाङा, अब्लानो नोंनि एकाउन्टावहाय आलासि बायदि फैनानै थाफैगोन सिरियैहाय। जेबो खालामनांगौ गोनां गैया, नों एकाउन्ट नाम्बार होनांगौ बास। ओमफ्राय बै 6टा पिनखौ नांथारगौ, गुगोल एक्सेन्स पिनखौ। अब्लासो नोंनि फैसाया हारसिंनो नोंनि एकाउन्टाव हाबनानै थाफैगोन। नों जेबो खालामनांगौनि गोनांथि गैया। नों एकाउन्ट नाम्बार होनांगौ, सुइफ्ट कड होनांगौ, बेल' खामानिया नोंनिया। बेखौ होखांजोबबाथाय बेवहाय जेबो बेले बेजे मावनांगौनि गोनांथि गैया। बियो गावनो आलासि बायदि हाबनानै थाफैगोन। दा बिथाङा पिन मोनैनि थाखायनो बे इउटुबनि फैसाखौ मोनथ'वाखै आरो आङो नोंथांमोननो खोन्थाना होबाय। बिथाङा दा अल इन्डिया गिदिंनानैहाय बेसेबां खामायो, अनलाइनजों भिडिअ बानायनानै बेसेबां खामायो, बेखौ नोंथांमोननो खोन्थाबाय। बिनि बांसिन बेरायनायावहाय खरसा थाङो, जोंबो बेरायनानै मिथिगौ। सोरबा सोरबा अननानै बिदिनो 1,000-500 लामाफ्राव दैहोहरनो होननानैहाय बिथाङा आंनो मिथिहोदों। दा बेखिनियानो आरो रायजो राजानो दिनैनि भिडिअआ। मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो बे भिडिअखौ फेसबुकाव नुदोंब्ला फल' खालाम आरो इउटुबाव नुदोंब्ला साबस्क्राइब खालाम। आरो बिथांनि बे इउटुब चेनेल दङ, नोंथांमोना थांनानैहाय चेक खालामहैनो हागोन। आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों रायजोफोर। बारा गोजान गैला बेनिफ्राय बेंगं लेकआ मथा-मथि 12 किलोमीटर 13 किलोमीटर दंबावो। कैसे लगा भैया? बहुत बढ़िया है, इतना खूबसूरत जगह यार। वेलकाम टू पेंगोंग लेक। नै नोंथांमोना नायबानो जाबाय। ओ माय गड, बिथां रनियाबो बेखै दङ। हा हा हा। नै गाइस, नुहुरबायना बैनो। ओरैबायसा गोजोननाय मोनबायना, जोबोद दुखु आरो खस्थ'नि गेजेरजों सफैनो हाबाय। येस, चलो चलो।